गाइसमोन बागान नायफैदों जोंहा रायमनायाव सोनामावहाय आच्छा रायमनायाव फैदों गाइसमोन अखा हादोंलै एसे बोथोरफ्रा गुसुथार नैबेनो दहाय बाला गारफैनाया मोजां नुनाय जायाखै र' दा मोजां देखायगोन आं खाथियाव थांनानै अखायाबो हाबाय थादोंलै नायदो नै बागान आरो बेयाव बाला अन्थाइ गारफैजेनबाय नैबाव खेमलु बांलाखौ बिदिजों सुयो आरो आच्छा नै नैबावनो लुगोन खोमा गाइसमोन बांलाखौहाय नै दैखरबो दोबाय नै बे साफा ओरै बागान बानायजोबगोन आरोना बेखौ गासिबोखौहाय माने बांला लुगोन आरोना बेयाव दैखर दैजेनबाय नै थिगानो जादों ओरैनिफ्राय जाहैबाय हाग्रा नांहैबाय भुटान मोनहैबाय बिजोंहाय हो माया बाथामा बागान थेलानि जख' थेलानि जखा बानायदों थेलाजों जखा बानायदों नै बिफां गायनायनि आरोना बेयो नै मानि बाव बागान बानायसिगोन आरोना कमप्लिट बागान आरोना बेयो ओरै साफा गासिबो ओरै कमप्लिट बियो ओरैबो आरोना नै कमप्लिट बिजों बागान जाजोबसिगोन आरोना गामि खाथि एसे बेफ्रावसो हाजिरा मावला फैनांसिगोन नामाब्रा एसे हासार आरोना बे रायजोफोरनि गोबोरखिनि हासार आरोना बे कमप्लिट बेयो ओरैहाय कमप्लिट खोमसि नुदों बोरैबा बोबानो खोमसि नुदों बोरै जादोंथाय माने बेरायफैदों आरोना जों एसे बावहाय जायगा नायला फैदों माने फैयाबो एसे गोबाव जाबायना न'आ खाथियालाय अबस्स' नों मोना फैनो बेरायला फैनो थिगानो बानायदों अ मोजां ड्रेन जावजोब्बाय नै बेनो आरोना राइट बे एक राइट ना मा होनो बे राइट होनो ना ओरैनिफ्राय हाग्रा जाबाय आरोना बेजों हाग्रा जाहैबाय ड्रेन जावबाय आरोना होगोना औ बिजों थांनाय नायनो बेखायनो राइट आरोना बियो राइट ना मा होनो बेखौहाय एक राइट आरोना बियो ओरैहाय ओरै साइडजों हाग्रा मोनहैबाय आरोना बे साइड ओरै साइडजोंबाथाय बे राइट आरोना गारि खारगोन खोमा बिजोंहाय थमब्लेट ओरैहाय ओरै राइट आरोना थमब्लेट गारि खारनो हागौ थिगानो बानायदों ओमफ्राय नै ओरै साफा बागान जोब आरोना बिजोंहाय बै जों बानायहांबाय आरोना एसे स्लिम नुखायो नै बरिया बानायबाय आरोना नै नायलाय नोंथांमोना नायलाय स्लिम साफा बागान बानायजोबसिगोन आरो नोंखौ
जि बुरजा बानायजोबबाय आरोना नै लाबोआखै आरोना माबाखौ बिफां गायजेनाखै आरो बानायगासिनोसो दं हासार गारदों आरोना हासार गारगासिनो आरोना मोजां मोनाखै मोजाङानो थिगानो नङा होमबा थिगानो बानायदों मोजां बेरायबाय थाफैनांगोन नोंथांमोनाबो नायनो गोसोबा नायफैबाय थानो हागोन आरोना बाव एसे बागान बानायोबा समायना रमायना जासिगोन एसे एबारसो नै खुन्थिया बानायजोब्बाय आरोना बिजोंहाय ओरैहाय माबा होजोबगोन आरो सलार फेनसिं होगोन नामाथाय ना बिजोंहाय नङाबा मैदेरा फैबाय थायोना हाबफैबाय थागोन बे नङाबा मोजाङानो जादों थिगानो चाइनाबो मोनो नामा गोजांदोंलै जानो एकदम गुसु अखा हानायखाय ओमफ्राय बैयाव खालबारा हबाव खालबारा होगोन नामा नों इयाव र' देखायगासिनो आरोना बिसोरनो जानो मोजांलै बेरायनो थान्दानो गुसु गुसु गोजांनाया एसे अभारद्राय नै ओरै अन्थाइ लाबोगोन खोमा थमब्लेट नै ट्रेक्टर फैदों आरोना खालबारा होगोन खोमा हासार लाबोदों नैबे गायजेनबाय आरोना नैबे एसे गोबाव जाबाय गायनाया बेयावबो दं आरोना बागान जोंहाय बै फरस्केम आरोना होयो बे फार्स्ट आरोना नैबे फार्स्ट गायजेननाय आरो ओइयाव केम्प दंमोन आरोना बै सिङावहाय माने मैदेरा गाख्रबजोबदों आरो बेयावहाय बे सिङाव नैबे केम्प ओमफ्राय बेयो केम्प बागान दं नैलाय बायदिसिना बागान जाजोबगोन आरोना बिजों गासिबो साफा बागान बागान थिगानो जादों मैदेरफ्रा एबारसो बारनो हानाय नंला बे नङाबा दैलिक मैदेर फैयो आरोना नैबे लामा आरोना ओरैनिफ्राय फैबाय आरो बे गामिनिफ्राय फैबाय ओरै थमब्लेट थांबाय रायमना बे थांबाय आरोना नै थमब्लेट थांबाय आरो बेजों रायमना नेसनेल पार्क बिजोंबा हादामपारा मोनहैयो नामा हादामपारा थिगानो नै बेयाव फटक सोरबा लाफैयो आरोना गोजान गोजाननिफ्राय फैयो आरोना बाव माबा माबि एसे प्रग्राम जाबाय थायो होनदों नामाथाय दाखालिबो नोगोम बुरजा गारि फैदों होनदों बास माबा माबि बिदिनो एसे मिटिंफोर जालायो खोमा मानिबा गोजान गोजाननि फैयो आरोना नायफैयो मोजांलाय जायगाफ्राबो मोजां फटकफोर लाफैयो थिगानो ओरैनो ओमफ्राय बिजों बागान थमब्लेट आरोना बिजों आरो बे सोलिगासिनो बाव खुन्थिया बानायगासिनो दं आरोना बै बागान गायनायाव लांनो थिगानो नै रायमना ओमफ्राय बेयाव थांनो मानोबा थिगानो हाबजेनबाय आरोना जों मा बुस्थु बेलाय मैथा फिथाइ थांगोन ना ओरै माने
आच्छा जानोलै अखाल' हाबाय थायो फैबाय आरोना जों बेनिफ्राय केम्पनिफ्राय दिनैसो बिराद गोबाव जाबायमोन आरोना आं फैया बहाय दिनैसो बेरायला फैलायबाय नै बागाना ओरै थमब्लेर आरोना खाला होनदो बागानखौ नायनो नै गासिबो बागानखौ फैलाय बागानखौ खोन्थानि गैया आरोना बेयो नै बारनोसै जों बागानखौ नायनि बागान आरोना बेयो नै बेयावहायनो फुलि बानायदोंमोन आरोना मा बेगर दंथाय मिथिया नायबासो नुसिगोन आरोना नै नायलांदो नै बेगर दंखायो नै अर्जुन बियो दंमोन आरोना लांजोब्बाय आरोना दस्रायावहाय गायजोब्बाय नङाबा बिराद बुरजा दंमोन बानायजोबोबा आरोना बेवहाय बेयाव बागान बानायबा खोन्थाजोबगोन आं बेवहाय अब्ला थांसै आरोना जोङो न'आवहाय गासिबो न'आवहाय थांसै आरोना रायमनानिफ्राय होमबा भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जासिगोन नेक्स्ट ब्लगाव नुसिगोन आरोना नोंथांमोना